हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै जोङो दाउ सिथारदों दाउ खासि मानै गोजां बोथोर नालाय दाउफ्राथ' माबा एसे दुरबल जायोना ओंखायनो सिथारनानै जाग्रोखानो नागिरबाय जोंहा नै सिगां एडभान्सनो जाहाथे उनाव मोनजायालासे मोनजाया जाजो खर' सोलायनांगौ खर' सोलायो जोंहा गोदागासिनो दं दा औ नैबे जा गोमोखाना गार खाथियाव जाथा मा खिथु खिथु खारफाबाय थायो आलासि जानो नागिरदों नै गथ'आ जाजोब्बाय थिनालियावबो बेबायदि जाम जाग्रा जाबाय दाना आयु ओरैबा बेसेबा गोलाव नायनो आलासि जाहैनो नागिरदों मावजिया आयौ माबा लाखाबावबायसो नै गोदान मा जानो नागिरदोंथाय बुरजा आलासि जानाया सफैबाय नै जोंहा दासो सफैदों नै जाबायबो सासेया नायलांबाय थादो होमबा लोगोफोर सुइदो
जाबाय खोमसि जाबाय मोनबाय जों दा बिदिब्ला दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय नै खमला फानदों या खमलासो मोनायावलाय सोर खमला जाबावनांगौ दे दासो बिराद लामा लामा खमला जोबखा आरो ओरैबो ओरैबो खमला जोबनै खमला बागान जोब कारिगावनि खमला बागान